खांखमानिसो माबानांबाय नारनांबाय खांखमानि तो हेलो एवरीवन वेलकम बैक टू सिया ब्लॉग्स नै जोंहा ओरैनो गेलेफैदों नानिजों बेरायफैदों सियाबो माबा सिया ओमफ्राय निथियाबो दङ बिमाया माबादों नालाय ओंखाम ओंख्रि संदों नालाय लानो गैयिनि ओमफ्राय आंबो अफिसनिफ्राय सफैनाय बावाखै थेवब्लाबो नै गेलेसै होननानै ज' बेरायनोसै होननानै जोंहा जोंखौ नै नानिया डेन्जारसो थाम्फैबो बानो हाखाया नाथाय थाम्फै अरजोब्बाय नैबाव आथिङाव र' देखायनि जिखुनु साइकेलाव बारा अरा आरोना ओरैनो लानायाव बांसिन अरो निथियाबो आगैजों गेलेफैबादों मालाय निथिया नों मा क्लास मोनखोमोनलाय क्लास 1 मोनबाय ब्रह्म बाबा टेक्न' स्कुलाव जोंनि न' खाथिनि मादैनि फिसाजो इउटुबाव नुगोन नायदे नोंसिनि मामिनाव लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट हर सापर्ट नांगौ बिदिनो औ मामि सिया नै खानाय रजंबाय मामिना नैलाय गोसोम गोसोम नुजाबाय नायलाय मेंनो रोङा नामालाय नोङो मामि ओइ मेंनो रोङा नामा नैखौ सेस आं सिथाबना होजोबदों आरोना साइकेला आंनि बाइकनिमोन बियो बाइकनि स्टिकार बिहरनायखौ सिथाबना होजोबदां नैबेयाव सिया सिथाबना होबाय आं नैबे आंनि सेस बाइकनिजोमोन ओरैबो नैबावबो बेलाव आग्लायनायखौ सिथाजोब्बाय आङो औ नै दा डक्टरलायबाव रेसिंनि भेलेन्टिन' रसि निथियाना साइकेला मोजांथारब्रा देनां आगैनो बायनांगौलै नै जि बार बारदों जि मोजांखा जोंना बेयाव बिराद बार फैयो मानो होनोबा ओरै लांदां ना आरो बे हाजोथिंजायनि बार फैयो बरियानो अखा हादोंमोन दा नै सान्दुं दुंबाय म'आ हनै म'आ हाब गस्लाया एखेथारलै नोंना आंनिजों नालाय म'आ बेसे गिदिर आयौ ए बैयो नुरबाय मामि नै जि मोजां नायखायो सैमा मोसौबाथाय जि मोजां मोनो बियो नै नैबे सेस बामनाय बानायबा दोनथ'नायाव दा जोंना बारा लाग्राबो गैया नालाय आंखायनो थाम्फै अरजोब्बाय नै सोमावजोबो आयौ फकासानो जास्लाबलाया मामिना नै स्कार्ट मैया बायनाय नैबे जि मोजां आरोना मामा आर्थनि प्रडाक्ट बिराद मोजां बियो सोरनोबाफोर नांगौबा लिंक डिसक्रिपसनाव होना होगोन आङो पारचेस खालामनानै लाबानो जाबाय थाम्फै अरा आरोना एकदम नेचारेल आरोना माबा गैया बाव जेबो मस्किउट' बैलाय नेचारेल मस्किउट' लिरनाय दंखायोना बेखौ पारचेस खालामनानै लाबानो जाबाय गथ'फोरनि जा गोथावबो मोदोमो बारा दाम नङा बेसेबांमोनथाय प्राइसआ नायनो हागोन नै गोजौआव 99 आरोना 99मोन बाय 1 गेट 1 फ्रि बावसोमोन दे नै सोलोंलायो नै निथिया दे फोरोंलाय औ दे मामि लेफ्ट राइट लेफ्ट होनदो नोंहाबो दे नै स्कार्टजों माबायदि नुयो मामिखौ मैया बायना होदोंमोन गस्लाजों माबाजों स्कार्टजों सेटखामोन आरोना 249 आरो 250 जाहैबाय सेटमोन बियो नै गावहाबो डेन्जारसो सोलोंजोबो बियो देखायनो र' मामिखौ ओइ सोलोंदों हेल' होनलाय मामि बेखौसो लाबाय मा आर्टखौसो मोनबाय सना किउटिफाइ मामि किउटिफाइ अ नै गग'आ नायलाय नै गोजौआव नायखोलाय ओइलाय गग' बैलाय गग'आ नैलाय गग' गोग्लैजानोसै गिनांगौ बेखौ आजा मामि गोग्लैयो दुदु मोनोलै गाहायाव ओंखारनो मोनबाथाय जाथारबाय बेनो जि मोजां मोनो गेलेनो दुदु मोनो जा साइज नुखायो नानिया देरगासिनोथार सिख्ला देरथारबाय माला
थ' गाइस आं मोनसे खोथासो खिथानो नागिरदोंमोन आरोना गोबाङानो सोंबाय थादोंमोन आरोना कमेन्टआव बिदिनो आंखौ मा जब मावो होननानै अनलाइन जब होननानै खिथाहरबाय थादों नाथाय बांसिनानो मिथियाखै नालाय बै जेरेखम फ्लिपकार्ट ओमफ्राय मिन्ट्रा बेबायदि थायोना दालाय कुरियार बयफोर हैग्रा आं बिसिनि बे माबा सोनानै होयो आरोना आं कम्पिउटाराव थायो आरोना अफिसखौ आं सालायो आरोना दा आं बेखौनो खिथाहरदोंमोन आरोना गोबाङानो आंखौ मा मावो सानबाय थायो होनदोंमोन नालाय ओंखायनो आं दिनै खिथाबाय आरोना बांसिन कमेन्टनि थ्रुजोंसो खिथाहरनाय जादोंमोन नालाय ओंखायनो दिनै खिथानानै लाबाय आङो जिखुनु आं अफिसाव थायो आरोना मालाबाबो देखायगोन थांनानै जोंनि अफिसखौ सिगांनि भिडिअआवबो दंमोन अबावबा नाथाय मोजाङै प्रपारै देखायनाय जायाखैमोन नालाय होमबा सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय गाइस जोंखौ जौगाहोबानो जाबाय एसे सापर्ट होनानै होमबा नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ थाबाय द' नै आयंमोनना न'आ जोंनि बाबानि बिदानि दा बिसिनि लामायावनो दंफैयो जोङो नानिनो सुमफ्राम थाइसे हायनो नां जाहोनो सुमफ्राम मोनबाय सुमफ्राम मोनबाय मामिनि जानो सुहैगोननो मामिनो हैनोसै एबार सिया नायलाय नै हा हाय आं मोनगोन सुमफ्रामलाय सुमफ्राम नों जायोमोन मिथिया दौवोसो बेना बांसिन दौवोसो जि मोजां बार फैदों ना ओइ आयंआ जोंना इउटुबाव नुगोन आमोनदो आमोनदो आबै जाया ओइ थाया नै ओइ मेरला दङ नै गोजौआव आं हाननो र' बैखौ हाननांगौ र' आहा मोनबाय थ' गाइस बिराद थाम्फै बिरगासिनो नै ओंखायनो नानिनाव फुननानै होनोसै आङो बे आं दहाय खिथानाया MamaEarthनिया लाथ'आ र' मामि आं फुनगोन लादों आं जा गोथाव मोदोमखायो आलालाय बेखौ फुनसो आं मोनजायाथ' थाम्फै बिरगासिनो ना सना नै फारसेथिंबो फुनसै आखायावबो एकदम जेबो जाखाया आरोना गथ'फोरनिखासो नेचारेलखासो फैदो बैसिम रेस्टबाव बैसिम रेस्ट नांबावसै दे 1 2 3 go जों जेनबाय मामि जोंबो न'आव फैबाय दा नै न'आव फैबाय गेलेखांनानै बिमाया खामानि मावगासिनो देखायहैनि र' नै मालाय खामानिसो मावगासिनो बेहा नायदो जा गुवार नै बारियानो नायख'नो हाया माबा जाजोब्बाय हाग्रा जाजोब्बाय दे दामलाय मोसा मामि agak mami masa mami masa agak masa deh थांनोसै ना बेरायनोसैलाय नै जोंहा दसे ओरैनो ओंखाम ओंख्रि मोनखांजोब्बाय ना बा मालाय संगाजोबनो हाबाय जेबो बेरायनोसै जोंहा दसे Nurlay sana. Hai lanene. Oh hai. Ini sana. Gari kepada jago sih. Gari kepada kusir ada dia. Angkanya isi berai tau miti jai tau karbulai baik. Karena anda kaya jumsan kin mibra ini. Angkanya
बेरायथावथाव बेलासि मेथाइ जानो ओंखारबोलायबाय आरो दसे खोमसिसो नुजोब्बाय नै बानायबाय थेवब्लाबो फैलायबाय नै जोंहा बेरायफैलायबाय न'आव बिबैनाव फैलायबाय सियानि बिबैनाव गैयालै बोराय गावनि न'खौनो देखायनो लाजियो नोङो ओइ बिराद बोरमा दं बिसिनाव मालाय बोरमा मोसौ दोनो आं देखायनोसै बे देखायाबाबो बेरायफैलायबाय आइया माइसो गायदोंनो ओमफ्राय बाबायाबो खामानियावसो थांदों नैबे जा मोजांमोन सिगाङाव कालारिंथारमोन आरोना मेगनाव नांथारोमोन दा एसे कालारा माबालांबाय फुरलांबाय फुनफिनगोन नैबे कमप्लिट जाथारसै न'आ लेबु खानोनो लेबु खादो माबि खाजि जाहैगोन ना माबा ओंख्रिफ्राव दालि ओंख्रि ना दिनै न'फ्राव थाबाथाय जानो बायो लेबुफोरखौबो नालाय नै जि मोजां दङ लेबुआ बारा बुरजा लायालै ओइ सिङाव दंमोन मैथा खाबाय दिनैनो जाहैगोन ना गाबोनफोर जानोसै आरो न'आव जोंना मोजां नंलालै मैथाया ना बारा मोजां नंला नैबेयाव जा गोरलै खिलिनाय दं नै आयौ मैथायानो ग्रोम-ग्रोमथार मालाय बिसिना बिबै माइ गायनायखौ नायनो नागिरदोंमोन फैबायसो फैदो माथो दावखोलांखो सिया ओइ सिया लादु जानाया आलौबाय नालाय भिउआ जा मोजां नुयो आबै माइ नायनो नागिरनाया आबै माइ गायनायखौ फैबायसो आबैया गायखांबाय जा मोजां नुदों नै जोमैखौ लामाया बिसिनाबो औ लामाया मोजांथार नै बिसिनाबो बेरायनो बेलासियाव गारि ट्रेक्टरबो खारबावले बिराद हाद्रि जायो आरोना ओइलाय साइ स्टेडियामाबो ओइहायनो गारि फैमारबायबो मामि सिया नै बेरायनो मोननायखाय मोजां मोनथारदों